बयखौबो खुलुमबाय। दा जों बे समाव दंफैयो बड'लेण्ड हेरिटेज आग्र टुरिज्म। जों बेयाव दंफैयो नै मोनसे खान्थाल आसरित आरोखि बिराद गाहायावनो थायबाय नै बुहुद औ थाइजौआबो नै बुहुद मोजां आरोखि लकेशना जाहैबाय उदालगुरिनि सोनाब साहा नामा भुटान बर्डाराव ओरैजाय नै नाय हाजो स्राय स्राय बेवहाय नाइट स्टेबो थानो हायो ओमफ्राय ओरै नायदो नै आसामा एन्ट्रेन्सआ औ बै आरोखि बहुद मोजां मोनदां जायगाखौ सारि सारि दंफांफ्रा बहुद मोजां आरोखि मा नाम होनथाय सार बेखौ बेरियागाथा होनना बुंदां बेरियागाथा बहुत मोजां आरो नेचारेल ओरैनो गासिबो नेचारेल नै अन्थाइफ्राबो नै नाय माने जोङो क्रिएटिभिटी जुदि जोंनियाव थायोब्ला जोङो नंखाय जिनिसखौबो जोङो माने बिराद मोनसे डेक'रेसनाव जोङो माने बेखौ इउज खालामनो हायो आरो ओमफ्राय ओरै नाय नेक्स्ट दे मा होनदों गांजेमा कटेज ओमफ्राय ओरैजाय मोनसे बै खफ्रिदो बियो खफ्रि कटेज बहुत मानसि फैयो ओमफ्राय दा अफ सिजन बिनिखाय एसे खम जायो होननानै बुंदों आरो होमबाबो दाबो अफ सिजनब्लाबो ओरैहाय देवबार ओमफ्राय सुनिबार सेटारडे एन्ड सानडेआव बहुत मानसि फैयो होननानै बिथांमोना बुंदों ओमफ्राय ओरै नाहरलाय बेथिं हरलाय केमेरा पार्सन अननानै बै गोथां गोथां नुदों बेरे फिसियो आरो बिथांमोना बेरेबो फिसियो एक्सुवेलि बे बुंखादों एग्र' होननानै बुंब्ला माने आबाद ना दा नैबे जिथुनाखि टुरिज्म बियो मोनसे माने एग्र' बेवहाय खेथि बाथिजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना बेखौहाय खालामनाय जादों दा नाय जोङो जुदि साइडआव नायोब्ला जों नुगोन ओरैहाय थाइजौ बिफां नुगोन खान्थाल नुगोन ओमफ्राय बै साइडआव जोङो माबाबो नुयो आरोखि ड्रागन दा बेबायदि माखासे आबादफोरबो जों बेयाव माने नुनाय जादों आरो दा आं बहुद मोजां मोनदों ओमफ्राय आं स्पेसियेलि बांसिन साबसिन मोननाया बेनो आङो बेरे जिथुनाखि जोंहा बि किपिं बेयाव नुदों आं बेरे लानाय आं बेखौ बिराद बिनि थाखाय साबसिन मोनदों मानो होनब्ला आंबो बेरेनि एसे एनैब्लाबो आं फिसियो आरोखि आंहाबो बेरे दं आं बहुद माने इन्ट्रेस्टेड आरोखि बे बि किपिंआवहाय आंबो सासे बि किपार होननानै बुंजायो आरो दा बेनिखायनो आं बिराद इन्ट्रेस्ट मोनफैदों आरो ओमफ्राय लकेसनाथ' बहुत मोजां ओमफ्राय ओरै नाहर अननानै ओरै दैथायहरलाय नायदो फुरा नेचारेल बहुत मोजां मोनदों आरो नाय बिबारफ्रा ओमफ्राय मा दंफां बोरैबा मोजां आरो ओमफ्राय मोनसे बिसोरो माने दानि आधुनिक जुगनि माखासे मा होनो किट्सफोरखौ बाहायनानै बिथांमोना मावदों बहुत मोजां आरो नायनोबाव बिथांमोना नायनो हागोन नै ड्रिप इरिगेसन होदों बे ड्रिपनि गेजेरजों बिथांमोना मावदों दा जोङो ड्रिपआ मानि थाखाय गोनांथि जुदि जोङो बेबायदि गोरान जायगा नै नायोब्ला जों नुगोन बिराद गोजौ जायगा गोरान जायगा बेयाव दाबायदि अफ सिजन बे अखा गैयै समावहाय बै दंफां लाइफांखौ फोथांनाया बिराद मुस्किल दा बेनिखायनो बे ड्रिपनि गेजेरजों बिथांमोना वेल माने मेनटेन खालामदों आरो स' 99% माने मोजां आरो दंफांफ्राबो रानाखै ग्रिनारि बेखौ मा थाबायनाय होनोमोनलाय रुफ बोरै होनोमोन नाया सार रुफ टाइपिं नामा वाकिं रुफ रुफलाय दा मावो माथो गाहायजोंसो हाबाय आं ओरैहाय माबायदि नुयो नै भिउसफ्रा बिराद मोजां सलिड नुयो आरो नायदो बहुत एक्टिभिटिसफोर दङ ओरैहाय नै दुरुं गाखोनो हागोन दिन्दौला दङ फादुब दंफां सिङाव बहुत मोजां साया जायो माथो गोदो उन्दैयाव जायोमोन दा जोंनियाव गैला खिन्थु दंफांफ्रा बहुत मोजां जायो बहुत एक्टिभिटिसफोर दं गथ'फोरनि थाखाय नै बहुत मोजां ओरैबो बिथिंबो नायदो नै बेबायदि आरोखि नै आमलाइ बिफाङा बिबार बारहांफिनबाय ओरैहाय नै नायदो गोबां मौसुमिफोर दङ ओरैबायदि खिलिबाय
नै बिबारबो बिराद बिबार दंखायो नै इस नै बिबारफ्रा नायदो नै अयथासार मौसुमि बिबार बिराद मौसुमि बिफां दङ नै अयथासारखा बिराद गायदों एसे मोनै ख्रि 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 लाइन लाइन फिथाइ थाइबा बिराद मोजां नुगोन ना ओमफ्राय नै जेरावबो बिसोरो ड्रिपजोंसो गायदों नायनि ड्रिप गोजा मोसौआ ड्रिपजों गायदों माने ड्रिपजों नङाबाथ' हाखानाय नङा बे जायगायाव नैबे सायावबो बै सायावबो ड्रिपजोंसो गायबावनाय बै नै ड्रिपआ फिसा फिसा दं दा जेरावबो ड्रिप अ नै गथ'फ्राबो गाखोलाबायथारदों ओरैजाय बिबारफ्रा फिसारि फिसा दङ नै बिबारफ्रा हनै सलिड नुखायो मोनसेखौ बिराद मोजां मोनदां जोंनाबो हायोबा माने डिस्ट्रिक्टआवहाय बा जोंनि जिथुनाखि फरेस्ट्रेसन खालामनो नागिरदोंना बेयावहाय बिदि खालामनांगौ मोनसे ना जोंनाबो माने बिदि साजायबा बहुद मोजां जागोन जायगाया गोरान ट्रिटमेन्टनिफ्रायसो हादों आबाव गायदों आरो बिराद मोजां बिराद मोजां नै बेबायदि गायदों बेवहाय माने बयनिख्रुइ साबसिन जायगा होननानै माने बेखौ मोनदों आं अननानै एसे दिन्थिदो खाथियाव नायदो नै गाफाया दै गाफाया बरिया एसे खाथियाव अननानै देखायफै भेराइटिस अफ फुल भेराइटिस माने मोनायाव साबसिन जागोन मानो होनबा नै लाइटिंफ्रा नायदो मोनायाव बहुद क्वालिटि जागोन नायदो रिलेक्स खालाम बिराद मोजां माने बिराद कुल बिराद मोजां नेचारेल ना बहुत मोजां आरोखि बैखौ नाय सार बे दाउआ देखायलाय मा दाउ होनो बेखौ चाइनिस दाउ ना मा सिना दाउ सिना दाउ दाउराइफोरनि जोलै बायदि मोनदां साइसआ ड्रागना बहुत हनै औ बिथिं थांबाय थांनायालाय बारा माबा गैया ड्रागन बिथांमोना दाउबो फियो नै लकेल दाउबो ओरैहाय बिजाब जाथिया खरस जागोनदां नायदो सुजित नार्जारि मेमरियेल रेस्टुरेन्ट बिथाङा सम्भाबना मार्टियार्स जागोन बियो जोंनि आबसु आन्दलनावहाय गिबि मार्टियार्स जानाय सम्भाबना बे जागोन ओरैहाय जों रेस्टुरेन्ट सिङाव हाबला गोबां जानाय लोंनाय दं नोंथांमोना नोंथांमोननि पसन बायदि जानाय लोंनायखौ मोननो हागोन आरो ओरै फैबाय एसे देखायलाय बिदि अन्थाइफोरखौ नै माबायदि माबायदि खालामो अ मोजांलै सलिड दाउ आरोना ओमफ्राय आइ लाभ I love Bodoland Heritage Agro Tourism आरो बिनि नामा स' मोजां मोनदों पुरा फ्रेश मोनफैदों आरो जायगाखौ नायनानै आरो जानो हागौ नैबे बोसोरनिफ्राय उननि बोसोराव साबसिन बिथांमोना डेभेलप खालामबावगोन ओमफ्राय माखासे जायगाफोर दंबावोमोन आं बेखौ एक्सप्लर खालामनो हायाखिसै स' भिडिअआ एसेयावनो थाम्स आप